साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिग्रोबाय। जों दिनै दङ क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव दिनै 29 फेब्रुआरियाव क'क्राझार जिल्लानि नैबे ग्रीन फिल्डआव ब्रह्म धोरोम क'अर्डिनेशन कमिटिनि दैदेननायाव महाजगनि हाबाफारि जाबाय थादों। दा बेवहाय नोंथाङा गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि गाहाय नेहाथारि हिसाबै बे प्रग्रामखौ मा उद्देश्य लानानै खुंफुंनाय जादों आफाया एसे फोरमायनानै होदो। खुलुमबाय। दिनैहाय जोङो नैबे प्रग्रामनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो ब्रह्म धोरोमनि नाजानायजों जोङो मुलुगाव गिबियावनो मुलुगाव सान्थि लाबोनाय। बे सान्थिखौ जों बोरैहाय मुलुगाव लाबोनो हायो, गायसननो हायो, बिनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे जोङो बयबो मिथिगौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा जोनोम जानायनि उनाव जोङो कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि नाजानायजों जों बोरैहाय खौसेयै जानानै जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि आफानि जे मावलांनाय मावथांखि, बे मावथांखिफोरखौ जों बोरै मोगथाङाव जोङो सुबुं समाजाव होलांनो हायो, जोङो बेखौहाय नाजानाय जादों। बे नाजानायनि गेजेरजोंनो दिनैहाय जोङो बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम सरकारनि नाजानायजों जोङो दिनैहाय नैबे गोथार हाबाफारिखौ जोङो लानो हादों। बिटिआर सरकारनि नाजानाय आरो आसाम सरकारनि दैदेननायजों बे हाबाफारिखौ जों दिनै खुंनो हादों। दा बेहाय जों गिबियावनो बिटिआर गभर्नमेन्टखौ जोङो थेंक्स होनांगोन, आसाम गभर्नमेन्टखौ थेंक्स होनांगोन। आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहाय नुजाफैगोन आरो जोंखौ बे हाबाफारियाव गोबां मदद होगोन। जोंहा आसा दङ हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय जोङो बयबो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय भक्त आइ आफामोनहा फैगोन। गुबुन गुबुन धोरोमनि सिबियारि राव धोरोम बासियालासिनो बे हाबाफारियाव जों बयखौबो खावलायदों। दा बयबो मेलेमजिबि दैदेनगिरि बे बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव नुजाफैदों। दा जोङो बयखौबो बरायदों। जों जाहाथे खौसेयै धोरोमनि गेजेरजों समाजखौ मोजां रोखोमै जों दैदेनलांनो हायो, बिनि थाखायनो जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि लाहार फाहारखौ खालामनाय जादों। नंगौ, जेनेबा बेफोरबायदि मोनसे धोरोमारि अनुष्ठान बा जायखौ समाजाव बयनिख्रुइ साबसिन बा गोग्गो आफादफोर होननानै बुङोब्ला धोरोम आफाद बेखौ मोजाङै दैदेननाय आरो अनसायनांगौआ सरकारनि मोनसे बिबान, जायनि थाखाय मोनसे समाजखौ गोग्गो गोथार दानो हायो होननानै बुङोब्ला धोरोम मात्र धोरोमनि दारै। दा बेखायनो जिथु आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जिथु बेबायदि पदक्षेपखौ लादों, ब्रह्मआनो जा बाथौआनो जा जिखुनु जाया धोरोमाव बिथांमोना बेबायदि हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों। दा नोंगौ, सरकारनि मावनो गोनाङा साफ्रोमबो रायजो राजानि सुखु सान्थिनि थाखाय। दा बे बिथिङाव जोंनि साफ्रोमबो सिबियारि भक्त आइ आफामोनहा गोसो जानानै बेबायदि प्रग्रामखौ खुंनो हायोमोन सरकारनि हेफाजाब नङाब्लाबो। नाथाय नुनो मोनदों सरकारा खोब माने गोसो जानानै बेबायदि प्रग्रामखौ आवगायनानै जोंनो होनायनि थाखाय बिथांमोननो साबायखर थादों। दा मोनसे सोंथि, बेयावहाय गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय आफा आरैमोना बाहागो लाफैदों। दा बिथांमोननि जिथु बाहागो लानाय बेखौ एसे फोरमायना होदो। गुबैयै बे हाबाफारियाव जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम क'अर्डिनेशन कमिटिया बे हाबाफारिखौ अर्गेनाइज खालामदों आरो बाहाय बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होदों। दा रायजो राजाया बाहाय गाव गावनि खरसाजोंनो बिथांमोनहा आनसलिक डिस्ट्रिक्ट आरो जोंनि भक्त आइ आफामोनहा बाहाय गाव गावनि खरसाजोंनो नुजाफैनो होननानै बिथांमोनहा साखाफारा जादों आरो फैगासिनो दङ बे हाबाफारियाव। जोंनि मिथिनायाव आरो जोंनि हांख्रायनायाव बे हाबाफारियाव जोङो गासै 40 रोजानिबो बांसिन भक्त आइ आफामोनहा नुजाफैगोन। जोंनिसिम बे खौरांखौ जोंनो मिथिहोदों। दा जाहाथे बयबो आइ आफामोनहा बे हाबाफारियाव फैनानै जोंखौ मदद होफैयो, जोङो बेखौनो क'अर्डिनेशन कमिटि आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय जों आइ आफाखौ खावलायदों। आरो बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसारो, बिनि थाखाय जोङो पुर्न परब्रह्म ज्योति स्वरूप गुरु आफानाव जोंमा गुरुनाव जों आर'ज गाबदों। नंगौ, जोङो परमहंस शिबनारायण स्वामी आफानि जिथु मोनसेल' जिथु सैथो बोसोन
मोनद' बिजाबजों जोङो बिथा खालामनानै ब्रह्म धर्मआ सोलियो दा बेवहाय जोङो गुबुन गुबुन सेरखाय बेरखाय आफाद जानायनि जेबो गोनांथि गैया दा बे बिथिङाव मा फोरमायगोन लोगो बेखौनो जोङो बुंनांगोन जे गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया गासिबो जोंनि बर' माहारिनि जेसेबां सुबुं दङ जोंनि बर' माहारिनि बारैबो जोंनि जेसेबां बुहुमाव सुबुं माहारि दं बिथांमोनखौ लानानैनो गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया समाजखौ फोसाबलांनायनि हारि माहारिखौ दानायनि सिमांखौ नुजेनदोंमोन बाहाय शिबनारायण परमहंस आफाया ब्रह्म धोरोमखौ जोंनो होफैदों बिथाङा गायसनजेनदों आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया बे धोरोमखौ जों बर'फोरनि गेजेराव गिबियाव होफैजेनदों दा बे धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि बर' माहारिया जोंनि हारि दानायनि गिबि सिमांखौ नुजेनदों होननानै जों बयबो गेदेर गोलाव बिथांमोनहा जोंनो फोरोंलांदों फोरमायदों दा बेबायदि फोरमायनायनि गेजेरजोंनो दिनैहाय बर'नि राजखान्थि समाजखान्थि धोरोमखान्थि सोलोंथाइ बेबायदि बिथिङाव जोङो धोरोम आफाद हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांबाय थागोन आरो बे बिथिङावनो जोङो समाजखौ मोजाङै गायसनलांनो थाखाय जोङो धोरोमखौ गिबियाव गायसननांगौ बेनिखायनो जोङो धोरोमनि गेजेरजों जोङो समाजखौ मोजाङै मोजां हमथानानै लाखिलांनो थाखाय जोङो बयबो सुबुंखौ जोङो धोरोमाव नांथाबनानै थानो थाखाय जों गिबियावनो खावलायबोदों दा बेबायदि हिसाबैनो जोङो हाबाफारिफोरखौ लाबोबाय थादों बे हाबाफारियाव जोङो ट्रास्टनिफ्राय जोङो खामानि मावगासिनो दङ आरो इयुनावबो जों मावलांबाय थागोन जिब सेबायानो बयनिख्रुइ देरसिन महत मोनसे जग्य दा जिउ जिबिखौ अनसायनायानो ब्रह्म धर्मनि गुबै थांखि जाहाथे गासैबो इसोरनि सोरजिजानाय जिउ जिबिया समान मोनथायजों दुखु सैनाङालासे थांनानै थानो हायो बे उद्देশ্যजोंनो धोरोमखौ सिबिनाय जायो दा बिथिङाव नोंथांनि मोन्दांथिया माबायदि जोङो बेखौनो बुंनांगोन जे जोंनि धोरोमनि गुबै थांखियानो जाबाय जिब जन्मनि गेजेरजों जिब फालिथ' जायो होनदों शास्त्रआ दा बे शास्त्रनि गेजेरजोंनो जोंनि ब्रह्म धर्मनि जे खान्थि बेनो अराव आहुति होनाय आरो बे अराव आहुति होनायनिफ्रायनो जिब सृष्टि जायो होननानै जोङो शास्त्रआ फोरमायदों दा बेखौ जोंनि धोरोमनि प्रसारक आफामोनहा मोजाङै फोरमायनो हायो आरो बे जयग'नि गेजेरजोंनो जिबि फालिथ' जायो होननाय बाथ्राखौ फोथायनानैनो जों जयग' होयो आरो बे जयग'नि गेजेरजोंनो जोंनि वाताबरनाबो साफा जायो बेखौ जोंनो जयग'नि गेजेरजों फोरमायो बेनिखायनो जयग'खौ जों बयबो न'खर न'खर होनांगौ आरो गामि गामि होनांगौ आरो बयबो जों बे जयग'आव बाहागो लानांगौ होननानै जोङो गुरुफ्रा फोरमायो दा बेनिखायनो जों खावलायदों बयबो सुबुंफ्रा जाहाथे बे जयग'आव बाहागो लायो बेनि थाखाय जोङो खावलायदों आइ आफा गोजोननाय थाबाय बिथां बाबानिसिम दा बे समाव गुरुदेब कालिचरन ब्रह्म ट्रास्टनि गाहाय नेहाथारि आफा पियारि महन ब्रह्म बिथांनिफ्राय जोङो दिनैनि बे हाबाफारिनि जाफुंसारै बा मा थांखि लानानै दिनै बे गिदिरथार महायज्ञनि हाबाफारिखौ खुंनाय जादों जोङो गुवारै मिथिनो मोनबाय दा ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव फिन अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ फिन बावहरनानै दिनैनि बे सावरायनाय आयदाखौ जोङो बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय